हाय लोगोफोर आंनि अजय ब्लग अफिसियेल इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आं नोंथांमोनखौ मोनसे जायगायाव लांगोन आरोना बे जायगायाव मोनसे कम्पिटिशन दं दिनै तामुलपुराव नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांदो मा कम्पिटिशन दं आं दा खोन्थाथ'ला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन माबायदि कम्पिटिशन जागोन मानि कम्पिटिशन जागोन थौदो बिदिबा भिडिअखौ आराम्भ खालामलांसै जायगा लागि थांसै थांनानै नायनोसै माबायदि कम्पिटिशन जायो आं लोगोफोर लायनो थांग्रोनि आरोना लोगोफोर साब्रै दं बिसोरबो बाहागो लागोन कम्पिटिशनाव आंनि लोगोफोराबो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोरनि न' मोनफैबाय आरोना लोगोफोरनि न' नायनानै लोगोफोरनि न'खौ सार्स नागारबोदों बिराद दा लाबोयाखै पुरा रेडिअ दं आरोना इसोरो गासिबो हाय लोगोफोर गासै लोगोफोरखौबो पिकआप खालामजोब्बाय आरोना जों दानिया थांसै तामुलपुर डाइरेक्ट आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बेल आइकनखौ थुना होदो लाइक बाटन शेयार खालाम लोगोफोरनो फाइनालि लोगोफोर मोनफैबाय जों जायगाखौ नोंथांमोना खोन्थिसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जायगाया बिनो आरोना आं खोन्थालांगासिनो नोंथांमोना जायगाखौ बिनो आरोना जायगाया लोगोफोर दसथा 15 बिसोरखौ बुजासिगोन हा थेवबो माबाया मा होनो नामफोरा लिरदो ग्रुपनि नाम ड्रामानि नाम डाइरेक्टरनि नाम ओमफ्राय मिउजिक डाइरेक्टरनि नाम स्क्रिप्टखौ जा लिरदों बिनिखौबो हो जेबो नङा ओमफ्राय अन स्टेज माने केरेक्टार मानसिनि नाम ओमफ्राय अन स्टेज केरेक्टारनि नाम बेखौ लिरनानै रेडि खालामदो जों दसे उनाव लानोसै 10-15 मिनिट लानोसै बेखौ
स' बेखौ रेडि खालामजोबदो ओमफ्राय मा दंबावो बेनोसै लिरबायमा लिरबाखै दे लिरदो सिगाङाव डिजार्ट प्रेजेन्ट प्रडाक्शननिफ्राय दिन्थिनो लानाय जादों बे फावथायनि दिन्थिगासे थुनफावथायनि मुङानो जाबाय फालांगि दा बिजनेस स्टार्ट साहासो बादायलाङोलै लोंनो हा जौ बिदैफोरखौलाय खनसे ग्रद लोंबानो फिनिश दहाय सानदुं लोंनाया गवायाखै नोंहा बेफोर जिनिसखौ हायालै बिमा नों बहा बुजिनो लोंफेरि मानसि जिखि जाया फैलाय दसे जिरायलाय बेयाव जिरायबाय थानो सम गैया आंहा ओंखाम संनांगौ मानो हा ओंखामा दायो संनायबाय था दसे जिराय फै फै जाबाय बायदिला दासो संनायदों आं नोंहालाय लोंला मानो न' लोंगौसे हारे माखौ लाजिनांगौ जोंलाय बिसि फिथाइसोखाना गासै साहाखौनो नों लोंलाय आं लोंलाय लोंनो हाखायो दा रमान्टिक इंराजजों नङा होनबा दाबि ओरैनो थास्लायस्लाय नोंबो आंनिखौसो कपि खालामलायबाय जागोन दे गाबोननो माने आखाइनिफ्राय लांबानो जाबाय फुङावनो गुबुनाव थांगोन आं फंबाय माथो बेबाराव नोंना एमिया मासे आरो बेलेग जाबोना बायदों बै बहा नोंसिना बेनोसै PhD सानसै उपाय गैया सोलिनांगोन माबा बैदि बादि दं नों सेट खालामथ'दों ना खालामबाय दा पुरा बादं मा दं होनै बेखौ रां औ आइ रां बिजनेस जायखौ बर'आव फालांगि बुङो फालांगि नाथाय मा फालांगि आफा एथ' बुरजा रांनि ड्राग्सनि फालांगि मा औ आइ ड्राग्सनि फालांगि नों मा बुंखादों ड्राग्सनि फालांगि औ आइ आं जागोनलै खालामो बेनो जोंनि न'खरनि थांना थानायनि गुबै राहा नेभार बे ड्राग्सनि फालांगिया बायबा गंसे न'खर थांना थानाय राहा जानो हाया माने ड्राग्सनि साबिसार आरो बे आइनि बिरेखा आइ सानस्रि नोंथाङा बे फालांगिखौ खालामनानैनो नोंनि आरो लोगोसेनो बे जोंनि न'खरनि आंखालखौ सुफुंगासिनो आइ गावनि न'खरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुबुननि न'खरारि सुबुंखौ धंस खालामगासिनो आफाया बे ड्राग्सनि फालांगि खालामनानै सानस्रि मा बुंदों नों बे आंनि फालांगिया सोरनिबा न'खर सोरनिबा जिउ धंस खालामाखै मा बुंदों आफा धंस खालामाखै जायफोर नोंनि बे ड्राग्सखौ बायना सोबदों जादों बिसोरनि देहा सोलेरा खहा जालांबाय थायो बेल' नङा आफा जाय नोंनि बे ड्राग्स फाननायनि थाखायनो स्कुल कलेज हस्टेल सब बायदि जायगाफोराव ड्राग्स इउज खालामनाय लाइमोनफोरा सानफा बांबोगासिनो दं आफा प्लिज बेबादि सुबुंनि खहा खालामनाय फालांगिखौ गार नङाब्ला लाइमोनफोरनि इउज खालामनाय दायनिगिरि नों जागोन आफा नों माबेबा मोनसे फालांगि खालामब्ला सोरनिबा खहा सोरनिबा लाब लकसान बेफोरखौ नायबाय थायोब्ला फालांगि खालामग्राया जेबो मुलाम्फा जाया आरो जोंफोर फालांगिफोरा गावनि मुलाम्फाखौ सानो मुलाम्फा
सुबुंनि गिया दंस खालामनाय सोर मा मुलाम्फा मा जाग्रानि मुलाम्फा जाय रांखौ नों दानि गावनि मेगनजों नुखांबाय बाला गां दं बहाय बाला जाय रांखौ हरसेनि गेजेराव ड्राग्स फाननानै खामायदों राय नामा नङा बेमाराव जानो हाया जोबोरैनो फालांगि बे फालांगिया जोबोरैनो दिनाय बेखौ नोंनि खुगायासो बुंदोंहाय जेब्ला आं नोंनो रांनि गोनांथियाव आं हरो नों सोंथेदोंमोन माब्लाबा बे राङायनायजों खामायनाय नासयथिजों खामायनाय गैया सोलाबा सोंनो खालि नों रां आजावनायावल' मुखुब नोंहा रांनि गोनांथि आइ सानस्रि राङानो बे मुलुगाव रां गैयाब्ला जेबोआनो गैया because money is a second goal सोर बुंदों आफा रां गैयाब्ला जेबो गैया बेफोरबादि बाथ्राखौ नों सोरबादि आइनफोरखौ दास फालांगिफोरा सानो जाय खम समनि गेजेराव माखासे रां आरजिनायनि सिमां नुयो जेबो खस्थ' खालायालासे नोंनिफ्राय सिमा बारबाय आरो जुदि बिबान सायाव माबाफोर हेंथा होब्ला नोंनि खालामखौ बोखारगोन आं मिथिया नों माबे आयेननि बाथ्राखौ बुंनो सानदों बेखौ आं बुजिदों नाथाय जाय आयेना सुबुं समाजखौ फोसाबदों बै आयेनानो सुबुंनि संसारखौ गुबुंले खालामदों नाथाय बोरै नुवाखै नों बै मानसिफोरखौ बिसोरनोथ' लाइसेन्सखौ आयेनानो लाख लाख रां लानानै पारमिसन होदों मा बिसोरनि लाइसेन्स गोनां जौ फानग्राफोराव जोंनि लाइमोनफोरा जुलुमा फेया नामा देहा गाज्रि जाया नामा आफा आं इसिबां गोथौ साननानै बाथ्राफोरखौ बुंनो सानाखै नाथाय आं बुंनो सानो बे फेग्रा मुवा ड्राग्स गान्जा बिरि सिगारेट आरो जौ बेफोरखौ लानानै जोंनि गासै लाइमोनफोरा सानफा एफा गावनि देहाखौ खहा खालामनांदों मानोना फानग्राया फानाब्ला जाग्रा आरो सोबग्राया मोननो थाङा नोंनि बेफोरबायदि साननाय साबेसेया बुजिनो आदै बिक्रम दिनै नों आरो आफा नोंसोर सानै बुजिनानै बे ड्राग्स फालांगिखौ अब्लाना बुहुमाव सानै ड्राग्स फालांगिया खमायगोन नों मा बुजिनो आइ मुलुगनि मानसिफ्रा गासिबो गावनि देरहानायखौ लुबैयो जाहोना नैबे समा सिख'ना जानायनिसो सम रावनिबो सुखु दुखुखौ नायनायनि सम गैया बेनिखायनो नैबे नोंफा सिबिरां गयारिनि बिजनेसआबो मोजां जा गाज्रि जा सोलिबाय थागोन रावबो बन्द खालामनाया आयना बाया सानाखैमोन आंनिफ्राय एसेबां अन्थाइ बिखा जागोन होनना नाथाय ड्राग्स फाननानै आंखौ इउनिभारसिटियाव फरायस्लायस्लाय रुवाथि दोननांगौमोन आफा अब्लाबो आं गोजोनगौमोन नाथाय नों बादि ड्राग्स फालांगिनि फिसाजों आं गावखौ सिनायथि लानो नासि आफा सानसे आंखौ रागा फोजोंनाङा नोङो रिना फिसाजो बुजाय जाहाथे आंनि फालांगियाव जेबो डिस्टार्ब जाया माखासेफोर मा जाखो नोङो बाबु आबै नों स्टार्ट मा जादों नोंहा आरो दे मानो बिदि जाखो हस्टेल रायनांगौ मा नाथाय मानो बुंलाय बाबु सोंबाय हस्टेलाव नोंखौ मानो खार'खो ड्राग्स जानायनि थाखाय बाबु नों ड्राग्स जायो आं ड्राग्स नांगौ आय आं ड्राग्स नांगौ आं ड्राग्स नांगौ आं थैगोन
द्राग्सनि लाबोफिनबाय नों आंखौ लाबोफिनबाय आं नोंनो खोथा होबाय दिनैनिफ्रायनो नै दानिफ्रायनो आं ड्राग्सनि फालांगिखौ नागारबाय ओइ मुलुगनि सुबुंफोरा नोंसोर ड्राग्स फाननायखौ बन्द खालाम मानोना ड्राग्सआ जोंनि लाइमोनफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे फिन लाइमोनफोर जों जेबो खोनासं ड्राग्स जानायखौ जों गावनो गाव बन्द खालामनांगौ आरो जों ड्राग्सनिफ्राय जानगाराव थानांगौ जों ड्राग्सनि हेंथा गसंथानि आरो जोंनि लाइमोनफोरखौ ड्राग्सनिफ्राय रैखाथिनि नै जोंबो ओंखारलांसै ड्राग्सनि हेंथायै गोजोन